जाबायमोनहाय बाहेराव ओंखारनो मोनिया औहाय आंबो दासान्दि बाहेरावनो ओंखारथाराखैमोन निफ्राय नोंनालाय बयफ्रेन्डआ मा खबर हे बेनि खोथाखौलाय मा होननो आरो खामानियावनो बिजि थाबाय थायो इनिफ्राय नोंनालाय बयफ्रेन्डआलाय सोर जाथ'वाखै जाहां जाहांसो जाबाथाय खिन्थागोन दे आयौ सिक्रेट दोनखोमालायो फिल्मनि सेलिब्रिटि नामासै नङाहाय नंनायालाय बाट बेनिबो खम नङा बाथो बेफोरखौ आंखौ दा बयफ्रेन्डआ आंखौ पिकआप खालामनो फैगासिनो दङ आं थाब थांनांगोन मिथिबाय होमबालाय सिनाखि खालामनानै होदो हानाय नङाहाय सरि नेक्स्ट टाइम दे दे नै फनबो फैदों बेनि नों जिरायथ' दे आं रायलायनि दे हेलौ अमा राजा आं सोमसिजोंसो दङ मिथिबाय दे सोमसि दङबालाय बेखौ माबा मोनसे थगायनानै फैदो नोङो नै आं केफेआव सफैखाबाय थाब फैदे नेबाय थानो बायोना आंबो हारसिं थानो बायो दे होमबा आं सोमसिखौ माबा मोनसे बुंनानै थगायनानै ओंखारलांसै आङो दसे नेबानो जाबाय आं सहैगासिनो सानस्रि नों गाज्रि मोना दे बयफ्रेन्डआ आंखौ लिंहरबाय नेगासिनो दंनो माबा मोनसे इमारजेन्सिनो नों गाज्रि मोनगोन नामा आंखौ बिदि नोंखौ गानना थांनायखौ ओहो आङो गाज्रि मोनाखै मानो गाज्रि मोननो इमारजेन्सिबालाय थांदो दे अके बाय सानस्रि सी यू हाबाब आंखौबो खाथिंनि बयफ्रेन्ड बायदि अमा राजा बेबायदि लोगो हमफैनाय मोनब्ला हाय अमा राजा सफैबाय फै जिरायफै बेयाव बारा गोबावथ' नेनाङासै ना अमा राजा नेनायालाय नेनाङाखै जेबो नङा दे नोंखौलाय आङो जिन्दगि भर नेनो हायो आङो थैजासिम नोंखौ नेबाय थानो हायो आङो फावनो नों आंखौ अमा राजा ब्रा ओंखामखौ जेरैबायदि मोजां मोनो बेबायदिनो नोंखौबो मोजां मोनो आङो दाउ अमा बेदरफोरखौ जेरै मोजां मोनो बेबायदिनो नोंखौबो आं हास्थायो ओमफ्राय सोमसे मिन्थिबा मा जागोन दे जोंनि बेबायदि सिरि सिरि डेटिंआव फैनायखौ ओइ जेबो जाया जेबो नङाब्रा बेखौ आं मेनेज खालामनो हायो नों सिन्था खालामनाङा दे होमबालाय बेनिफ्राय कफि लोंखांनानै बहा थांगोन ओरैनो बेरायग्लांहैनोसै पार्कफोराव ना मा होनो दे होमबालाय बोथोरालाय मा एसे मोजांहाय ना अमा राजा औ बोथोराबो मोजां बोथोरनिख्रुइ साबसिनबाव आरो नों थेंक इउ अमा राजा थेंक इउ बुंनाङाब्रा गावनि मानसिखौनो थेंक इउ बुङो नामाब्रा हामालै बिदि बुंनो आच्छा अमा राजा आंहा पार्लाराव थांनांगौमोनहाय नोंबो थांफानो नामा आंजों मोजांखा माथो नोंलाय माथो पार्लाराव थांबावनांगौब्रा मा थांनो मोना आरो मोजांबानो आया बोराबायसो नामाब्रा थांजायो नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होजोबगोन नोंनि लुबैनायखौनो सुफुंजोबगोनब्रा आङो पार्लाराव थांनो ना थौ दोनहैगोन आं बारा नाङा 5000सो होबानो जाबाय 5000 सोमसियानो दिनैसिम आंनाव 100 थाखानिफ्राय बारा बिफेराखै बे 5000 आच्छा 5000ल'सो जेबो नङा मोनगोन बेफोरखौलाय माथो खायनो होनो हायो आं बेफोरखौ ओइ दंफाव अमा राजा नङा होनलाय हाजिगासिनो सोरबा मोसौ दामब्रा लोगो मोनलायबाय माथो गुमगासिनो माथो बेथ' सोमसिनसो लोगो आं दाखालिबो नुदों बे सिख्लाजों बेखौ आरो दिनैबो बे पार्कआव नुबाय हाबा बे अमा राजाया मा जाखो सैमा फाग्लाफोरालाय आरो रोनावबाय थाखायो माथो सैमा फाग्लासो ना बेबो सासे मानसिखौनो मोजां मोनखाथारा आङो बुंबाथाय सासेया रागा जोङो सिख्लाजों बेबायदि मिनिलाय रायलायगासिनो थुलाय थांनि मानसिखौ जोदावहैनि आङो र' नांथ'आ दानो मा बाल नांथ'आ हय न'खाय हाजि हुजि मिनिगासिनो दं सिख्लाखौ बुरखायबाय थायाखै बे साला है आंखौ बादा होथारनाङा नों हाबां दिनै आं अमा राजाखौ एकदमबारे जोलाय जोख्लोलाय जोदावथारगोन आङो ना प्लिज हाबां आंहा मोनसे आइडिया फैदों मा आइडिया बुनायनि नामा ओहो बुनाय जोनायजों अमा राजा मालाबाबो सोलाया बुबाबो जोबाबो बेयो अन्थाइ बिखासोखा जेबो जाया बेनाव बेनिखायनो जों बेलेग प्लान खालामनांगोन मिथिबाय बिसोर सानैनि भिडिअ खेबनानै फट' लानानै सोमसिनो हरगोन होमबासो सोमसिया बुजिगोन फट'खौबो हरगोन अमा राजाखौ बुगोन कन्ट्रल दंबाव कन्ट्रल बे खेबाव ना अमा राजाखौ फस्थायहोनांगौ मिथिबाय बेखौ गाबहोनांगौ दे माबा प्लानखौल' खोन्थादो माने बे खाथेङाथ' गल्ड डिगारखा दा बियो लोगोनि बयफ्रेन्डजोंबो माबायदि स्टाफ डेटिं मारिगासिनो दङ नालाय हौवाफोराथ' लाइ होबा लाफाखाखायोखाना हौवाफोराथ' बुंनो नांला बिसोरखौ मालाय बिसोरा माबानिफ्राय नेचारनिफ्रायनो सार्टिफिकेट मोनखानाय हिनजावफोर फ्लार्ट खालामनो होननाया मालाय बिसोरना जोंफोरासो खालामनो हाया जायखौ मेखौनो खालामबानो जोंहा केरेक्टारलेस जायो मालाय हौवाफोरा जेबबानो जाया ओंखायनो अमा राजाखौ बेलेग साजा होगोन फार्स्टआवनो खाथेंखौ सानग्रोनि बेयो लोगोनि बयफ्रेन्डजों माबायदि आथा सिथा खालामदों बेखौ जों साजा होग्रोनांगोन बिनि उनावसो अमा राजा खाथें ना माथें होनो आंजों बियो आसि बिमा थाइसे फुफ होनबानो खारनाया आं खाथियाव मोनबाथाय देफ्लेजोबगोन आं बेखौ दा अमा राजाखौसो सानग्रो मा खालामनांगौ सन्थुलाखौ नांगौमोन सन्थुलाखौ बेखौ थिकादार जाहोननि कन्ट्राक्ट मावनाय गिदिर माहाजोन जानानै फ्रेन्डखौ जहरफानानै खाथेंजों लाइन मारिनो नायनोसै खाथेङा बेखौ सानबेसे पात्ता होयो अमा राजाखौ
नों थिगखौनो बुंबाय होमानाथ' बे अमा राजाखौ फात्ताखौनो लानाय नङा आरो ओमफ्राय अमा राजा सोमजिना थांफिनगोन ओमफ्राय ओजों सोमजिनोबो जा भिडिअखौ खोन्थानोसै ना मा होनो आइडिया मोजाङानो हापां नोंना र' बिदिबा आं भिडिअखौ लानोसै जाबायहाय दुमफाव प्लान साक्सेस जानाय बायदि नुहुरखाबाय आं एबार अमा राजाखौ गन्थंजों गुंग्राय ओंखारलायनाय गाबहोथारनांगौ बेखौ थ' थांनोसै बेथाया एसे इन्जय खालामना लाखाथों नागादे नों जिंगासि नाङाब्रा आं होगोन ना नोंनो मा नांगौ मा नाङा नोंनो पार्लाराव थांनो फैसा नांगौ ना होगोनब्रा अमा राजा थेंक इउ आहा मा होनखो आं फ्रेन्डखौ हरनानै बे काटिंजों लाइन मारिनांगौ बेबो आं गावखौनो थिकादार होनना लानांगौ हा आं हानाय नङालै मानो हाया जानांगौ जाखो दे सन्थला नों फ्रेन्डखौ हरनानै हाफांजों सानैसो लाइन मारिबाय थाना माथो जादोंखाय जुदि आं बेखौ गोसो थोफ्लांबालाय सोब्बाथाय बेखौ सैमा बांग्राखौ हिन्जाव होनबानो खालि खुदो गनानै थाखायो गोसो थोब्रबगोननो दसेनो जोदो बेखौ दुमफावा आंखौ रायदों मा नोंखौ रायाबा अनना लानोसै आङो बाना लानोसै आं नोंखौ बानानै लानोसै आबा आबा होननानै साला हिन्जावनि नाम खोनास्लाबना लुगैनायखौ सोब्बादो बिदि मानसिखौ अके कुल रिलेक्स सन्थला दुमफावा जेबो होनाखै दे खालि नों जोंखौल' हेल्प खालामना सोमजियाबो जोंनि लोगो नोंनिबो लोगो ना बेनि फैसानि खोथा दङ अमा राजाखौ नायलाय अमा राजा सोलाय नोङो खालि हिन्जावल' आरो सोमजिया बुंबाबो फोथाया बेनिखायनो एबार फुल प्रुफ लानानै सोमजिनो खोन्थानोसै आरो अमा राजाखौ बे एसे साजा होनोसै ओमफ्राय फ्रेन्ड रिकुवेस्टल' हरनांगौ दा आंना खामानिया फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै बेजों रायलाय डेटिंआव लिंक साननैसो लाइन मारिना अमा राजानिफ्राय बोखारना लाबोनो मिथिबाय माहाजोन जानानै खिन्थु आंना फैसायानो गैयाना आङो औवा हासुङाव सोना दोननायखौबो दाखालि जौ लोंनो होननानै दानख्रुबजोब्बाय आङो दे नों फैसानि टेनसन लाथ'नाङा जों मिलायनानै होगोन ना नोंनो खालि नोङो साननैसो बेखौ दामि दामि हटेलफोराव लानानै थांब्ला जानो थाखाय मिथिबाय जोंबो मोनलोंगोन दा आग्लायनायफोरखौ सैमानि फिसा जालायबाय दा मा एसे गुदुंब्रा नोंलाय दुमफाव जागोन दे जागोन आं खालामगोन बे काटिंखौ दाना फन हरबा मा एसे बिजि जासैब्रा सोर हौवाजों रायलायबाय थायोब्रा बेलाय साला अमा राजायासो बयखौबो चुना लागायो बेसो आंखौ चुना लागायदों नामाब्रा र' गाबोन खबर लागोन मोजांनो काटिं कफिखौथ' लोंखांबाय दालाय बहा थांबावनो दे खोन्था नों जेराव लाङो बेयावनो थांगोन आच्छा बिदिबा फाथालाव थांनोसैथ' मालाय सोरगोआवसो थांनो गोसो जायो नोंहा फाथालावसो एदावदों नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ आं बिराद एदावनो मोजां मोनो आया माबेलाय आंनि मेगना थिगैनो दंना ओमफ्राय काटिंजों सन्थुजों लाजोंलाय मा खालामदों बेवहायलाय र' फन हरथानि आं काटिंनो मा होनो इयो फन फैदों नै हेलौ बहा दंलाय मानसिया मा आंनि फनबो थिखोआ मेसेजबो रिप्लाय खालामा मा जाखो मानसियालाय सरि रं नाम्बार सिनाया आं नोंखौ आया मा एसे थिफुदलिब्रा बेलाय आंखौ रं नाम्बारसो होनबावबाय थौ सन्थला बैथिं थांनोसै बेयाव थाबाय थाजाला थौ बिदिबालाय आखाइ बुंलायलायथारदों माथो आइ बेसोरखौनोसो बेबायदि सासे सिख्ला थांबा मेरला फैबावगोन आं नोंलाय दै बेफोरखौनो सिन्था खालामबाय थायो नामा अमा राजा बे सन्थलायाबो आंनि गार्लफ्रेन्डखौसो मोनबायना अबेसे गार्लफ्रेन्ड आंना सोमस्रियासो ओमफ्राय बे सान्थि बदलिना काटिंआ आंखौसो इगनर खालामबावबाय बियो आंसो मालायफोरखौ इगनर खालामो बेसो आंखौ उल्था खालामबाय बे बाराव माथो बेल'सो जाबायलाय अमा राजा माथो खालामबावनो आरो लोगोफोरखौबो लोगो होनजाला आथिखालाव दुसमनसो जाजोब्बाय सोमस्रिखौनो फन हरनोसै र' मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो आंनि सनाखा माथो सोमजियाबो फन थिखोआब्रा माथो खालामबाय थादो बेलाय एफा गोसोखांदों आं बेखौ र' न'आव थांनानै खबर लायनांसिगोन अमा राजा जल्दि केफेआव फैलाय नांगौ जाथारदों नोंखौ इमारजेन्सि फैबायानो दा आङो नों लिंहरग्रोमोना फैबायना आङो रावजोंबो नायफिनजायैखायसो नों फैदों दा नङाबा फैगौमोन नों आंखौ खेबसे लिंहरनाय मालाबा फैफेरग्राखाय आयौ मानसि गरमलै मानसियालाय नैबे हाजोबाय थानाय गुस्थिखौ जल्दि जोख्लोब देलाय मा जादों बुंलाय मानो रागा रागा बेखौ नायलाय बियो मा नायलाय जेबो नङालै बेफोरो ओरैनो जास्ट दाखालि लामायाव लोगो मोननायावसो रायलायब्रबदोंमोन आं ए लामायाव लोगो मोननायानो पार्कआवसो मोनहैबाय ओमफ्राय जिरायनायाबो खाथिलाय मा बुजिगोन आं बेफोरखौ नुना मा बुजिनांगौ आं जाफ्लांबायब्रा आं रायलायदोंसोंबो आरो नोंना लोगोआबो मोजां नंखायामोन मिथिबाय गावसो सिगां रायलायनो लोगो हमनो होनबाय थायोमोन मालायखौ दाय होफ्लानाङा गावनि आखलानो मोजां नंखाया मालायखौ मानो बुंफ्लादों हो सरि ना नेक्स्ट टाइमनिफ्राय बेबायदि जाला औ सोबाबो आंखौ आं बेनिनो लाइकखामोन नों बायदि मानसिया बुजाबाबो सोबाबाबो मालाबाबो सोलायखाया सैमानि लान्जाया सिदा जाया होननाया नोंनो खादा
आंखौ बिराद सोगाबबाय बुहुद गाबबायबो आङो बेबाराव आं गाबा मिथिबाय गाबगोन नोंसो गाबगोन मिथिबाय सानसे बेलासे आंखौ गोसोखांनानै थिगसे गाबनांगोन नोङो आं नांगौबा दानो गाबखागोनब्रा थिगसेनो आंखौल' निमाहा होदोब्रा नोङो सोमस्रि सना आंखौ सना दा बुं नों मिथिबाय दिनैनिफ्राय नोंनि लामाया बेलेग आंनि लामाया बेलेग मिथिबाय नों दा सोर सिख्लाजों लाइन मारिबाय था आं जेबो बुङा आरो आं बुंखायामोनबो गोदोबो जाम्बि जानानै थानांबाय आं दा जाम्बि जाला मिथिबाय आं दा गोदोनि बायदि नोंजों थगाजाबाय थानो हाला आं नोंनि थाखायनो आं दुमफावखौबो बायदिसिना बुंफ्लांबाय आङो मिथिबाय ना सब नोंनि थाखायनो गासिबो मोजां जागोनब्रा आं गासिखौबो थिग खालामना होगोन ना आं मोजां जागोन ना खमसे खम खेबसेखौथ' चान्स होना नोङो आं जेबो चान्स होला आं नों थगायबाय थायो बिदिनो चान्स होलाय आरो थगायबाय थायो नोङो आंखौ जाम्बि मोननानै नांला आंनो नोंखौ प्लिज सोमस्रि आंखौ गारनानै दा थां आखाया नों गाबो मायो मा जायो जाबाय दा आंखौ दिनैफ्राय नोङो लाबथानो थाखाय जेबो मोन्थाय गैला मिथिबाय सोमस्रि सना गारनानै दा थां सोमस्रिलै आं नोंखौनो बिराद मोजां मोनोब्रा मालाय सिख्लाजों टाइम पास खालामबाबो मालाय सिख्लाजों रायलायबाबो गोरबोखौनो आं नोंखौ सोनानै दोनोब्रा सोमस्रिलै सिरिथा नों दाउला आंखौ दाउलाबो होनलायबाय आयु मालाबाबो आंखौ बेबायदि बुंफेरामोन हा सोमस्रिनो आंखौ दिनै दाउला बुंनानै थांबाय आयो सोर हरनायब्रा बे भिडिअ फट'खौबो बिदिनो काटिंबो गैला सोमस्रिबो गैला